खुलुमबाय। दिनै 22 फेब्रुआरि 2024 बिस्थिबार। शुकुर आलीमोन बायदियानो बिसायख'थियाव गावखौ देरहागोन होननानै बुंनो हायोब्ला गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरखौ माथो बुंनो। जोंनि हान्जाया क'क्राझाराव देरहानाया रोखा जाखाबाय। देरहागोन होनना बुंनाया राजखान्थि हान्जानि मोनसे बुंथिसो, नाथाय बियो मोगथाङाव जाया। आसामनि मोन 14 लकसभा बियाबनि मासियाव जोंनि NDA हान्जाया मोन 12 मासियाव देरहासार जानाया रोखा। बे बाथ्राखौ बुंदों EM निरुत स्वर्गियारिया। गुवाहाटी रेलबादा पल्टन बाजाराव GRP रेल बिफाननि पुलिसआ सानै बिसि आरो फिसायनिफ्राय ड्राग्स हमदों। हमजानाय ड्राग्सनि बेसेना 1 कोटिनिबो बांसिन जागोन। हमजानाय बिसि फिसायनि मुङा जाबाय हाकिम मण्डल 26 बोसोर बैसोनि आरो याराम बिबि 25 बोसोर बैसोनि। सानैबो वेस्ट बेंगलनि सिङाव थानाय कच बिहारनि थागिबि। उनाव जेब्ला जोङो देरहासार जानानै सरकार दागोन अब्लासो ताल मोनगोन बियो। UPL सोरखाराथ' बेनो फेस्टिभेल आरो माबा माबि मिशन लागासिनो दङ। गासैबो फ्लप गोजाजोब। बेफोर मिशन आरो फेस्टिभेला रां दिहुनना जानायनि मोनसे मिशन आरो रां दिहुनना जानायनि फेस्टिभेलसो, जेबो गैया। क'क्राझाराव जोंजों चेलेन्ज खालामनो हानाय जेबो पार्टियानो गैया। जियानो जा UPL थागोन। दरं अदालगुरि बियाबाव तिनिकनिया फाइटिं जागोन। BJP कंग्रेस आरो BPFनि गेजेराव फाइटिं जागोन होननानै हाग्रा महिलारिया बुंदों। सासे फरायसाया आनजादाव नकल हमजानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। कर्नाटका रायजोनि मानिपाल इउनिभार्सिटियाव BSc फरायबाय थानाय सासे फरायसाया आनजाद जाबाय थानाय समाव नकल लानानै मास्टारजों हमजानायनि जाहोनाव गिनानै कलेजनि केम्पासनि बिल्डिं सानिफ्राय बारजुमनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय फरायसानि मुङा जाबाय सत्यम सुमन, बिहार रायजोनि थागिबि। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नागला महेश्वरी UP बिजन'राव 4-7 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'फोरा लामायाव गेलेबाय थानाय समाव साथामबो हिन्जावसा गथ'फोरा लामानि सैमाजों गाग्लोबजादों आरो बे जाथायाव सासे 4 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'आ थैदों आरो गुबुन सानै 5 आरो 7 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'फोरा गोब्राब जोखोम जादों। जाथायनि उनाव लकेलनि मानसिफोरा गथ'फोरखौ लामायाव हारसिं हगार हरबा आथिखालाव सैमाखौसो बांसिन गिनांगौ होनना बुंदों। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय हाज' टाउनाव आयेननि बेरेखा रांनि लेनदेन खालामग्रा लेन्डार्स गासै 3 लेन्डार्सखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय 3,50,000 रांबो आरो गोबां बेंक पासबुक आरो मबाइल फनबो बोखांनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय ताइस उद्दिन आली, आजिरुर रहमान आरो माजिबुर रहमान। IMD बोथोर बिफाना गाबोन 22 फेब्रुआरि खालारखालि सा-सानजा भारतनि नागालेन्ड, मणिपुर, मिज'राम आरो त्रिपुरायाव गोबां अखा हागोन होननानै येल्ल' एलार्ट फोसावनाय जादों। आसाम सोरखारनि सोरखारि साख्रि मावथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सोरखारि साख्रि मावथिफोरा गावसोरनि नखरनि बिमा आरो बिफाखौ लोगो हमनो थाखाय नबेम्बर दानाव स्पेसियेल लिभ लानो हागोन। 6 आरो 8 नबेम्बराव लिभखौ लानो हागोन। 7 नबेम्बराव छठ पुजा, 9 नबेम्बराव सुनिबार आरो 10 नबेम्बराव रबिबार। बेनिखायनो बेखौ नोजोर लाखिनानै आसाम सोरखारनि मावथिफोरनि थाखाय स्पेसियेल लिभखौ फोसावनाय जादों। 114 नं जनाई बिधानसभा बियाबनि MLA बुबन पेगुनि हेंथायै नावकाटा ओनसोलनि रायजो-राजाफोरा खुद्रिसारदों। नावकाटा ओनसोलनि रायजो-राजाफोरा बुबन पेगु हाय हाय बायदि बायदि स्ल'गानजों खुद्रिसारदों। नावकाटा हालामनि लामाखौ बानायना होगोन बुंनानै रादाय होनायनि उनाव बुबन पेगुआ मावफुङाखै। लामाखौ बानायना होआब्ला फैबाय थानाय बिसायख'थियाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै रायजोफोरा खुद्रिसारदों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।